बड'लेण्ड इउनिभारसिटियाव गोथार बाथौ साननि हाबाफारि फंबायमोना बबेनिफ्राय फैदोंमोनलाय? जोङो UN एकाडेमि क'क्राझारनिफ्राय फैदों। दिनै गोथार बाथौ साननि हाबाफारि फैनानै बोरै मोनदांदों? गोसोखौ मोजां मोनो, माने बे बाथौ बर' धोरोमनि मोनसे सोमोन्दो गोनां। बाथौ गैयाबानो जेन'बा बर' धोरोमा थांनानै थानो हाया। बाथौजों बर' धोरोमजों गोथौ सोमोन्दो दंलायो। बिनि थाखायनो जों बयबो माने बे प्रग्रामाव फैनानै एसे जाफुंसार होफैदों आरो जों बेखौ बे प्रग्रामाव फैनानै गोसो गोरबोजों एसे गोजोननाय मोन्दों आरो जोङो जोंनि बे बाथौ धोरोम गोमालांनो नागिरनायखौ जों फोथांफिननो हायो जाहाथे बेखौबो बयनिसिम खावलायनाय थाबाय। फंबाय मा बुंनो नागिरदों? आं डिग्री कलेजनिफ्राय जानानै जोंनि क'क्राझार UN एकाडेमि डिग्री कलेजनि जानानै आं दिनै बेखौनो बुंनो सानदों जे बड'लेण्ड इउनिभारसिटियाव खुंजानाय बे नैथि बाथौ सान गोथार बाथौ सान फालिनायाव बिसोर इनभिटेसनाव जों नुजाथिफैदों आरो आं बेयाव फैनानै जों गासैबो फरायसा फरायसुलि गासिबो जयैहाय जों नुजाफैथिनो हानाया जोंनि थाखाय मोनसे खाबु आरो मोजां आरो जों बे बाथौ धोरोमनि बादै बेवहाय गोथौसिनै गुवारै जों बुजिनो हादों। मानगोनां आलासिफोरनि स्पिचआव जोङो गोथौयै जोङो माखासे जोंनि धोरोमनि बादै जोंनि हारिनि बादै जों मा खालामनांगौ मा खालामनाङा आरो इयुनाव जों इयुन जोलैफोरखौ माबोरै इनकारेज खालामगोन जों बिनि सोमोन्दैहाय जों हमदांनो हाबाय, बुजिनो हाबाय आरो आं आसा खालामो जोंनि बे प्रग्राम जे जोंनि बाथौ धोरोम बे बाथौ धोरोमा बे माबा प्रग्रामफ्रा जालांबाय थाथों आरो गाहामै गाहाम जोंबो हेल्प होबाय थागोन, बेनो जोंनि स्टुडेन्ट जानानै। बिनानाव मोना माफोर बुंगोन नामा? आं UN एकाडेमि डिग्री कलेज चन्द्रपारानि जानानै जोङो गासै UN एकाडेमि फेमिलिनिफ्राय बाहागो लाफैनो हानानै बे प्रग्रामाव बड'लेण्ड इउनिभारसिटि बे बाथौ गौथुमाफोरजों खुंफुंजानाय जे प्रग्राम बाथौजों सोमोन्दो लाखिनानै दिनैनि नैथि गोथार मंगलबार सानाव बेवहाय जोङो गासैबो फेमिलि UN एकाडेमि फेमिलिनिफ्राय बाहागो लाफैनो हानानै जोङो गोसोखौ जोबोद गोजोननाय मोन्दों आरो जोङो गावखौनो गाव जेनेबा जोङो जोबोद गोग्गानाय मोननो हादों आरो बे प्रग्रामाव बाहागो लानानै जे बेयो मोनसे जोंनि बर'नि जे गुदि धोरोम जों जायखौ जोङो बर'नि माने आगु धोरोमा जोंना बेनो, जोङो बर'नि धोरोम होनबा जोङो बाथौखौसो मोनथिग्रोयो। बेनिखायनो जोङो बे प्रग्रामाव बाहागो लानानै बेखौनो फोरमायनो सानदोंदि जोङो जेनेबा जों इयुनाव जेनेबा जोङो गोमालांनो नागिरनाय जेनेबा जोंनि दिनै बाथौ धोरोमखौ जेनेबा माखासे गोमालांनो नागिरनायनिफ्राय जों माबोरै रैखा खालामनो हागोन बेखौ जोङो दिनैनि बेयाव जा नुजाफैनो हानाय गेदेमा बिथांमोननि स्पिच बिबुंथि बेनि गेजेरजों जोङो दिनै सोलोंनो मोन्दों आरो माखासे मिथिनो मोनै खोथाफोरखौ जोङो मिथिनो मोननानै गोसोखौ जोबोद गोजोननाय मोन्दों।